बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियननि एबा बनसुनि जानानै जे फैबाय थानाय जोंनि HSLC एग्जामिनेशन एबा क्लास 10 नि मेट्रिक एग्जामिनेशन जे 3 तारिख मार्च 2023 निफ्राय जानो गोनां बे एग्जामाव जाय फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा बाहागो लागोन एबा मेट्रिक आनजादखौ लिरगोन बे बिथांमोननो जोङो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय जाहाथे बिथांमोनहा जिउनि जे गिबि स्टेप मेट्रिक एग्जाम बे मेट्रिक एग्जामखौ साबसिननिफ्राय हामसिन पास खालामनानै एबा उथ्रिसार जानानै जोंनि समाजनि थाखाय मोनसे मोजां पजिटिभ रिजाल्ट लाबोनो हायो आरो बेजोंनो गाव व्यक्तिजों लोगोसे समाजखौ दैदेनलांनो हायो आरो इयुनाव गोरों गोरानि संख्या एबा गोरों गोरानि जोङो समाज दाहैनो हायो गोग्गो सोलोंथाइजों जोङो जाहाथे समाजखौ फोसाबलांनो हायो बेखौ जोङो मिजिं थिनानै दानि फैबाय थानाय एग्जामाव उथ्रिग्रा जाय बाहागो लाग्रा एबा मेट्रिक एग्जाम होगिरि बिथांमोनखौ जोङो गाहाम हामलायबाय एबा बेस्ट उइसेसखौ हरनाय जाबाय।